फैदो आइमोन आफामोन फैदो आइमोन आफामोन सैथोजों खौसेयै नैजिसे नैजिनै नैजिथाम बे सानब्रैनि हाबाफारि लानानै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 50थि सनाथि मायथाइ फोरबो बे 50थि सनाथि मायथाइ फोरबोजों लोगोसे दुलाराय लाइमोन आफादनि रुपाथि फोरबो फालिथाय फोरबो आरो लोगोसे आइजो आफादनि 23थि बोसोरारि फोरबो बे गासैबो खौसे जानानै गहपुर हालामनि नैबे दैमालु सेन्टार फोथाराव दिनै सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बेयाव जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो खुंनो थांगासिनो दङ दिनैनिफ्राय बे फोरबोआ गिबि सान आरो बे गिबि सानाव दिनै मानगोनां जोंनि बे समस्तिनिनो उतपल बर' सारा जोंनि गाहाय फांस्लाखौ बेखेवबाय आरो गाहाय फांस्लाखौ बेखेवनायजों लोगोसे बायदि बायदि जोंनि बेखेवनो गोनां हाबाफारिखौ सिरिबाङै बेखेवलांबाय आरो बेखेवलांखांनायनि इयुनाव जोंनि मावनांगौ हाबाफारिखौ जोंनि मावथि फारियाफोरा बेबायदिनो सिरिबाङैनो मावलांगासिनो दं। आरो दिनैनि हाबाफारि बायदि मा हाबाफारि थाबावो? आरो दिनैनि हाबाफारि बायदियै जोंहा गोबां माने बेफोरबायदि हाबाफारि दंबावो। बे हाबाफारियाव जोंनि दुलाराय आसाम नाङैनो जोंनि भक्तफोरा लैहोर लैहोर फैगासिनो दङ आरो बे मेसेजआ दिनैसिम सौफैगासिनो दङ आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादखौ नै सनाथि मायथाइनि नैबे सानब्रैनि हाबाफारिखौ खुंनो थाखाय जानाखि बानजाय आफाद दानानै होजादों बे बानजाय आफादनि हेफाजाबजों जोङो गाजा गोमजायै बे सानब्रैनि हाबाफारिखौ खुंनो लानायाव आसाम नाङैनो थानाय जोंनि ब्रह्म भक्त आइ बाबामोनखौ जोङो नैबे सानब्रैनि हाबाफारियाव जों लोब लोब फैनानै बेयाव बाहागो लाफैनानै जोंखौ मदद होफैगोनखौ जोङो खावलायदों आरो बे खावलायनाय लेखायै दाब दाब जायगानिफ्राय आसाम नाङैनो आसामनि खाथि खाला थानाय बायदि बायदि ओनसोलनि भक्तफोराबो बेयाव फैनायखौ जोङो मेसेज मोनगासिनो दङ आरो जों खावलायगोन जोंनि बे सानब्रैनि हाबाफारियाव जोंनि आसाम नाङैनो थानाय दुलाराय ब्रह्म भक्तफोरजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमाव थानाय आइ बाबामोनखौबो जोङो दिनैनि नैबे सानब्रैनि हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जों मदद मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारि बेखेवनाया जोंहा गोबां हाबाफारि बेखेवनानै थांबाय आरो बेजों लोगोसे जोंहा बेखेवनो गोबां दंबावो गाबोननि दिनाव नैबे जोंनि जेनाखि गाहाय जिथुनाखि पेन्डेल जुथुमा जागोन पेन्डेल सालि बे पेन्डेल सालिखौ गाबोन बेखेवगोन 9:30 आरो बे पेन्डेलखौ बेखेवगोन आलासि बाबायाबो फैगोन आरो लोगोसे बेजों गोबां जोंहा हाबाफारि दंबावो बेखेवनो बे हाबाफारिखौबो सिरिबाङै बेखेवनाय जागोन।